सिबिनां रायजो राजाफोरनिसिम जोहोलाव आफादा कर'ना भाइरासनि सांग्रांथिनि थाखाय फोरमायहरनाय जायोदि गामियाव सिनायनानै सुबुङा हाबफैयोब्ला गामिनि दैदेनगिरि एबा गावबुरा आरो पुलिस थानायाव खौरां हरनो थाखाय खावलायहरबाय। भारत सरकारा फोसावनाय लकडाउननि नेमखान्थिखौ मानिना सोलिनो थाखाय खावलायनाय। लामा दथ'खाफोराव ज' थालायनायखौ बन्द' खालाम। सुबुंनि फारागथि एबा जानगाराव थानायखौ मानिना सोलिनो खावलायबाय। गोनांथि गैयालासिनो न'नि बाहेरायाव थांनायखौ बन्द' खालाम। बै न'खरनिफ्राय बै न'खरसिम थांलाय फैलाय खालामनायखौ बन्द' खालाम। सिनायनायनि फालांगिरिनिफ्राय मैगं थाइगं लाखिनायखौ बन्द' खालाम। कर'ना भाइरास होबथानो देहा बिफानगिरिफोरा फोस्रावनाय रैखाथिनि सांग्रांथि बिथोनफोरखौ मानिना सोलिनो खावलायनाय। लोगोसे भारतनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीआ मैया फोसावनाय बायदियै गाबोन मोनाबिलिनि 9 रिंगायाव 9 मिनिट समसिम न'नि गासैबो लाइटफोरखौ खोमोरजोबनानै आलारि बाथि पेन्डेल नङाब्ला टर्च लाइटखौ न'नि लांगोनायाव सावनो थाखाय खावलायहरबाय। जिल्लाफोरनिफ्राय खावलायहरदों सांग्रांथि कर'ना भाइरासनि सायाव।